जोंना बेवहाय स्पस्थ' बर' थुनलाइ आफादनि स्टेन्डआ भेरि क्लियार, होनो मोना। बिसोरखौ माब्रै होयो बे सरखारनि बाथ्रा। नाथाय जोंनि जों जायखौ मोनबोदों, बे खाबुआ खानाय दोंसेजों समानबो खहा जानो मोना। बे स्पस्थ' बाथ्रा। जों बे बाथ्राखौ इतिमধ্যे जों मिथिहोखाबाय। मानोना बिथांमोना जि मोनसे जौगानाय हारि, बिथांमोना सुबुं अनजिमायाव जोबोद बारा, जेराव दङ आथिखालाव जोंहा 45 लाख, नाथाय बिसोर हाबनाय लोगो लोगो 2 कौटि जाहैगोन। अब्ला जोङो बे 45 लाख सुबुङा एसटिया जों गोमालांगोन बे 2 कौटिनि जायगायाव। बेखायनो स्पस्थ' खोथा, बे बेलायाव सिसिटिवाइआ जि हाबाफारि लायो जों मदद खालामगोन, एबसुआ जि हाबाफारि लायो बेखौ जों मदद खालामगोन। खुनु पयधे बे गोदानै मोनद' हारिफ्रा जाहाथे एसटिआव हाबनो मोना। मोनद' हारिफोरनो एसटि होनांगौ होननानै जोंनि बिटिसि नि मानिनां गाहाय हाग्रामा महिलारि सारा बिथाङा हरदों होननानै बुंदों। जोङो मिजिंथिदों जे बिथांमोना हरदोंब्लाबो बेखौ थाबैनो उइद्र' खालामो। मानोना जों बे मोनद' हारिखौ मालाबाबो एसटि जानायखौ लुबैयाखै। आरो बे जुदि एसटि जायोब्ला जोंनि इयुन जोलैया ओरैबायदि माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। नोङो साख्रि बाख्रिखौनो होन, नोङो एडमिसनखौनो होन, नोङो मेडिकेल साइन्सआनो होन, नोङो इन्जिनियारिं कलेजानो होन, गासैयावबो जोंहा एडमिसन मोननाय नङा। बेखायनो बेफोर खोथाखौ गोथौ आरो गुवारै साननानै मानिजाथाव हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायगोन, बिथाङा हरमारदोंब्ला बेखौ बिथाङा उइद्र' खालामनांगौ। आरो बै जेनोखि जानो थांनाय बिसोर एडभान्स हारिफोर दङ, बिराद बुरजा हारि माने सुबुं अनजिमा दङ, बिसोर जायोबा जोंहा खहाया बारा दङ। आरो बिनि थाखाय जोङो इयुन जोलैखौ जोङो खैफोदाव खोलैनो हाया। बे बाथ्राखौ जोङो स्पस्त नुदों। आरो बेखायनो आं खावलायगोन, निस्सय बै समाव हरदोंमोन, दिनै बिथांमोना उइद्र' खालामना लायोब्ला मोजां जागोन। बेवहाय जोंबो थोंजों बाहागो लायाखै। बेवहाय सिसिटुआनि सिङाव थानाय गासै मोन 21 आफादफ्रा बाहागो लादों सिसिटुआनि सिङाव। आरो जों मिथिनायाव बे ग्रुप अफ मिनिस्टारनि जायनोखि आफादगिरि डक्टर रनज पेगु, बिथाङा जोबोद मोनसे पजिटिभ नट होदों होननानै जों खोनादों। आरो बे नटखौ लानानै बिथांमोना आवगायनांगौ, नाथाय खुनु कम्प्रमाइजिं एटिटिउड लानानै खामानिखौ मावनाङा। बे जोंनि स्पस्त बाथ्रा।